बै सम 1946 मायथाइ दाननि क'क्राझार हालामनि सिङाव थानाय दांदुफुर होनजानाय जायगानिफ्राय बे कुन्द्रबिल होननाय जायगायाव आबौ सभाराम बसुमतारिया गावनि गिबि फिसाजो आरो बिजामादै खारसां आरो बिनि गथ'फोरखौ लानानै रायजो जानो आगान सुरबोयो। बे बोसोरावनो मंगलदै साखाथिनि पद्मघाट होननाय जायगानिफ्राय रुंसारि जगेन बसुमतारी बिथाङाबो गावनि न'खरनि फिसाजो सिसिलिया आरो बिनास मोनखौ लानानै आबौ सभाराम बसुमतारीजों लोगोसे थाफैयो। उननि बोसोर 1947 मायथाइयाव आबौ सभारामाबो गावनि बिसाज्ला गेदेर दानियेल बसुमतारी, बिहामजो आरो फिसौ सानै डमिनिक आरो गाब्रिएलखौ दांदुफुरनिफ्राय लानानै फैयो। दायो जोंहा फारिलाइ बायदि गुदियाव बयबो फैजोबगोन। दा दिनैनि गामियाव जुबिलिनि बिथांखौ जों गोसो गोरबोजों बरायबाय। बयबो फिसिला बिरनायाव बाहागो लागोन। बयबो नोंथांमोनखौ फिट अरायनि थाखाय खावलायहरनाय थाबाय आरो लोगोसे मन्दलिनि प्रसारिका रिना गयारि बिथांखौबो प्लेननि खाथियाव फैनो थाखाय खावलायो। रिना गयारि बिथांखौ बिदिब्ला जों दिनैनि बे फिट बिरनाय हाबाफारिखौ खामानिनि गेजेरजों जागायसिगोन। बिथांखौ आं खावलायनाय थाबाय। जामान गोनां रायबारा आर्टिस्ट बिथां नन्दलाल सेनाया दिनैनि बे जुबिलिनि फ्लेगखौ बिरहोबाय। लोगोसे मण्डलिनि
हलिफोर केथलिक चार्चनि आफादगिरि बिथाङाबो बिर होबाय लोगोसे उमेन सेल उमेन कमिटिनि प्रसारिका बिथां रिना गया बिथाङाबो बिर होबाय उमेननिखौ लोगोसे इउथ कमिटिनि प्रेसिडेन्ट बिथां समनि बसुमतारियाबो इउथनि फिथाइखौ बिर होबाय दायो जों मेथाइखौ खननो थाखाय बरायनाय जाबाय ओरैबायदि मोजांखा